खुलुमबाय जोंनि बर' हारिनि गासिबो रायजो राजाफोरखौ जोंनि बर' हारिनि बियाम सोदोब चेनेलाव बरायनाय थाबाय गोबां दुखुनांथाव बाथ्रा नया बस्ति गुरुबासानिफ्राय जोंहा माखासे आदैमोन आरो जोंहा फंबाय जा राजामोन दंफैयो आरो आदैमोन बेवहाय माखासे खोथा दङ बे फैनायनि खारना जाहैबाय माखासे गोबां दुखुनांथाव बाथ्रा जाना थांबाय माखासे जोंनि बर' हारिनि गेजेराव बेबायदि जाथाय जाफ्लेगासिनो दङ रायजो राजाफोर नोंथांमोना मिथिगौ बे जाथाया माने गावनि न'खौ गारनानै थांनाय आरोना बा गोमानाय मानसिया साडेनलि गोमाब्रबो आरोना बेबायदिनो नैबे आदैनि हिन्जावाबो गोमानानै दङ बिथाङा माखासे खोथाफोरखौ खोन्थाखासिगोन नैबेनि नामा जाहैबाय लिनिं बसुमतारी ओमफ्राय आदैनि मुङा रनजित बसुमतारी ओमफ्राय दा आदै रनजित बसुमतारीनि हिन्जावा गोमाना दं आरो आदै नोंनि हिन्जावनि मुंखौ बुंनानै होयोब्ला एसे मोजां जागौमोन नामा निजिरि बसुमतारी स' बे निजिरि बसुमतारी मादैया माने बहा थांनानै दं बेखौ मिथिया 31 अक्ट'बरनिफ्रायनो बे मादैया गोमानानै दं आरोना 30 अक्ट'बराव मोनसे घटना जादोंमोन नामा नोंसिनि गेजेराव जेनेबा हौवा हिन्जावनि गेजेराव जे शुक्रबार मोनायाव एसे एनै नांलायनाय माबानाय जालायदों एसे एनै फैसा बिदोंमोन आङो हिन्जावखौथ' बुवाखैना नोङो हिन्जावखौ बुवाखै आच्छा मादैखौ बुवाखै आरोना माने मा जाथाय जादोंमोन ओइदिनखालि ओइदिनखालि माने आङो दस्रानिफ्राय फैनानै एसे एनै फैसा बिफैदोंमोन माने एसे बागान सागान लानायनि मावनो थाखाय 10,000 बिनाय जादोंमोन बे मावनो बिनायाव बियो रागा जोंनानै थादों सिरिनो आंजों जेबो उत्तर होफिनाखै बे आच्छा स' ओमफ्राय लिनिं नोंसिनि न'खराव नांलाय खमलाय जाबाय थायो नामा औ जायो सम सम ओमफ्राय नोंसा बाबाया नोंसा आइखौ बुयो नामा नोंसा बाबाया नोंसा आइखौ बुवा आरोना ओमफ्राय नोंसा आइया नोंखौ बुगोन ना बुवा अनोमोन आरोना सम सम बुयो नों दुस्थ' मावनायनि थाखाय आरोना नों दुस्थ' मावनायनि थाखाय बुयो आरोना सम सम नोंखौ ओमफ्राय बिनि गेजेराव दायो नोंसा माने आइया मानि थाखाय थांदों नों बेखौ बुंगोन जेनेबा मिथिया ना जेनेबा मानि थाखाय थांदों नोंसा आइनि गेजेराव नोंसा बाबानि गेजेराव गोबां नांज्लायनाय माने बुलायनाय बेफोरबायदि गेजेराव माने नोंसा बाबाया बिराद उदखारि खालामबाय थायो नामा खालामनायाथ' खालामा सम सम एसे दावराव जायो सम एसे दावराव जायो आरोना स' आदै नोंसाथ' न'खरा खाथि खोमा ना न'खरा खाथि खाथिबाबो बिसोरनि माने नांलायनाय खमलायनायखौ जों खोनाया आरो जोंनोबो खिन्थाया खाथि हय खिन्थु खिन्थाया दा बे दिनखालि जे बिसोर मा जादों आं मिथिया बिनिफ्राय जेब्लानाखि बियो दा सि फाननो थाङो 31 अक्ट'बर फुङाव फिसालानि जेब्लानाखि एडमिसन माबा हैनांगौ थाखा ना लेखा लायनांगौमोन बेवहाय थाखाखौथ' गालाङाखै नालाय एसे खबर हैनो आरो मा लाबोनांगौ बेखौ मिथिनो मोनाखै बिनिफ्राय बिहावा बुंबाय थांनानै बेखौ खनखर होदो बिदि होननायाव आं थांबाय बाजारसिम थांनानै आं बेखौ नागिरहैबाय नागिरनानै मानसिखौ नुहैयाखिसै थफ्ला दङ खिन्थु मानसिया गैया ओमफ्राय सोंबाय आङो खाथिनाव जे बे बाहा थांखो निजिरिया बेथ' पार्टि जानो थांबाय बे खोथाखौ बुंदों आरो पार्टि जानो थांबाय आइया हजों न'खराव फिसालानि माबा लायनांगौनो दा बेखौ फन हरसैदो मा नांगौ दा बेखौ बिहावा बुंहरदोंमोन मानसिया बावनो फैबावाखै गारियासो दोनफैदों मानसिया लामायावनो ओंखारदों जाबाय लामानिफ्राय गोमानाय जाहैबाय आरो औ थेवबो दा नोंथांनि मथेबा सोरजोंबा थांनाय बायदि आन्दाज ना दा आंनि मथेबा ओरैबायदि जे गोमादों आंबो बिथङै बुंनो हायादे सोर बाजे लांदों बा मादों बेखौ आंबो बुंनो हाया थारमाने नुवाखै जिनिसखौ जिनिसा बिनिफ्रायसो गोमादों जेबो खाबु मोनथिनाय जेबो सन्देहनि थाखाय जेबो होखायाखै आरोना आंनिफ्रायथ' जेबो गैया बाजाराव थाङो बावल' नङा काजलगाव बाजार माने जेरावबो थाङो आरो बियो गोजानावबो हैयो बिदिनो हैयो आरो फैयो खुनु माबा झमेला गैयामोन आरो नोंथांनि सिगाङाव सावगारिखौ खोन्थाना होदों बे माने मादैनि सावगारिखौ बे मा नामलाय निजिरि बसुमतारी मादैनि सावगारिखौ आं होनानै होबाय ओमफ्राय नैबे लिनिं बसुमतारीनि बिमानि सावगारिखौ नोंथांमोना जुदि नुदोंब्ला बेखौ अननानै खोन्थाबानो जाबाय आरो मदद खालामबानो जाबाय आरो मोनसे बाथ्रा आं बेखौ बुंनो सानदों कि बेबायदि जाथाया जागासिनो दं आरोना आदै नों मा खामानि मावो ओरैनो खामानि मावनाया ओरैनो एसे एनै माने लामा सामा खामानि माबा कन्ट्रेक्ट मावलाबायो एसे एनै जा मोनो बेखौनो फिसालानो लेखा फरायनायाव होनांगौ जाहैबाय बेनो ओमफ्राय ओइदिनखालिलाय 10,000 थाखा बिदों होननानै बुंदोंमोन 10,000 बिनायाव माने आं मोनसे बिजनेस मावनो होननानै 10,000 बिनाय जादोंमोन मोनायाव
ओमफ्राय बिनिफ्रायनो बियो रायरायाबो नांलायनानै आरोना फैसा नांलायाखै मोजाङैसो बिदों आरो आङो ओमफ्राय बियो बेयाव जेबो होनाखै आंखौ जेबो होनाखै ओमफ्राय सिरि थाबाय बियो बेयावनो हारसिं रागा जोंदों बेयावहाय भिडिअ बानायनो थाखाय जोंनि स्टुडिअ फैनायनि खारना माने आंहा बेखौ नागिरनांगौ नांफिनगौ आंनो नोंनो मानो थाखाय दुखु होनो थाखाय नांगौ ना बेनो खुसि होनो थाखाय नांगौ खुसि होनो थाखाय नांगौ आच्छा नों गोरोन्थि खालामदों होननानै बेखौ नों गनायना लायो नामा बेथ' गोरोन्थि खालामाखै नङा नों आंहाथ' गोरोन्थि नङा जेनेबा आंनि थाखाय बियो फैफिननांगौ आं दिनैनिफ्राय जेब्लाबो बेखौ जेबो होननाय नंला मोजाङै मोजां फैफिनथोंसै जेरै आगय संसारा मोजां जादों बेबायदिनो जाफिनसै मोजाङै मोजां फैथोंसै बियो आच्छा फैफिनथोंसै आरोना नोंनि मथेब्ला आंनि माने नों बे माने आदैया बुंदों कि मादैखौ कि जुदि गोरोन्थि मावदोंब्ला निमाहा बिनाय जाबाय आरोना नङा होमबा नोंनि मथेबा आरो बेयो नों इयुनाव माबाफोर दुखु होबावगोन नामा आं खेबसे बिनिफ्राय आं केमेरा रेकर्ड जागासिनो दङ खिन्थु आं बिनिफ्राय जेबो दुखु होफिननाय नंला आरो दुखु होनाय खोनायोबा जेरै आंखौनो बुं आंखौनो राय दिनै जेराव जों केमेरायाव खेबजादों बेयाव सोंफैनो हाबसिनगोन बे दे नोंथाङा आं बेखौनो बुंनो सानबाय कि जोङो दिनै बेवहाय मादैखौ माने नागिरनायाव जोङो नोंथांखौ मदद खालामनो नागिरबाय नङा होमबा दा नोंथांमोननि गेजेराव जि घटना जालांदों जों बेखौबो थांनानै नुनो मोनासै दा बाथ्राया बेनोखि नोंथाङा जिबायदि बाथ्रा बुंदों जे नोंथाङा दुखु होनाय नंला बा जयै संसारखौ जाफिनसै जेसेबांखिनि खामानि मावनांगौ बेफोरबायदि आं सानदों कि नोंथाङा नोंथांनि हिन्जावखौ हेरेसमेन्ट होदों नामा हेरेसमेन्ट होआखै जेबो ओमफ्राय मा मावोमोन मादैया जोङो जाहैबाय एखेयैनो बिजनेस मावो दख'नाखौ जों लायलाय लाबोलाय बाजार गिदिंनानै फानो बेबायदि ओमफ्राय गोजानावबो थाङो ओरै सानजाहा थांजोबो जोङो सारिउफालि बेयाव मिथिं मोनसेबो बारग'आ मिथिङाव फानहैजोबो आरो जों आं बेखौ खोनानानै एसे गिनायबो मोनबाय जे मादैया गोमाना दङ 31 अक्ट'बरनिफ्राय बाट बिसिनि गेजेराव एसेबां बिदि गेदेर नांज्लायनाय गैया ओमफ्राय बिनि गेजेरावहाय आदैनि बुंनाय मथे बिसिनि गेजेराव दिनैसिम बियो आदैया बुफेराखै स' बे हिसाबै सानोब्ला आरो आदैया बुंनाय मथेब्ला पार्टि जानो थांदों ना मादों होननाय बुंनाय मथेब्ला मानसिया गोमादोंब्ला माबाफोरसो जाबाय नामा अबाफोर स' आं बेखौ रिकुवेस्ट खालामो नोंथांमोना बे मानसिखौ नुदोंब्ला सिनायदोंब्ला स्क्रिनाव होनायखौ प्लिज गाहायनि स्क्रिनाव नाम्बार होदों नैबे आदैनि बुंनानै होबा गोसोआव दं नामा नाम्बारथ' आं गोसोआव गैया नों गोसोआव दङ दे बुंना होलाय 7637968561 नोंनि बैसोआ बेसेबां 13 ओमफ्राय बेसेबां क्लासाव फरायगासिनो क्लास 7 स' नोंसा आइखौ माबाफोर बुंगोन नामा रिकुवेस्टफोर माबाफोर नोङो मामि दिनै नोङो फैफिनदो न'आव जों बे बाबाया जेबो बुंला बांद्राय जौबो लोंला नोंजों खामानि मावफानोसै आरो बांद्राय नांलाय खमलाय जाला नोङो न'आव मोजाङै मोजां फैफिनदो स' मादै नोंथांखौ नोंनि फिसाज्ला लिनिङा मोनसे रिकुवेस्ट खालामदों न'आव फैफिनदो बेयो नोंथांनि फिसाज्ला सासेल' नायज्ल' जाल' जे नोंनि हौवाजों जिखिनि एसे नांज्लाय खमलाय जाबाय बेखौ नोंथाङा एसे बावगारदो आंनिफ्रायबो मोनसे रिकुवेस्ट आरो बिनि गेजेराव माबा मोनसेफोर प्रब्लेम जाफिनोब्ला अन्नानै आंनाव कल खालामनो हागोन बिनि गेजेराव जों माबा मोनसे सुद्रायलायगोन आरोना स' बेखौ आं बुंनो सानो नों आं कल खालामनो गोसो जादोंब्ला माबाफोर गोरोन्थि नुथारदोंब्ला आदैनि सायावहाय अन्नानै आंखौ कल खालाम आंनि नाम्बार जाबाय 7740039057 आंहा जेबो मोन्थाय गैया नोंसिनि न'खराव हाबनो हानाय बाट अब्लाबो नोंसिनि गेजेराव मा मिसआन्डारस्टेन्डिं जालायदों मा बुजिलायनाया मा गोरोन्थि बुजिलायखो बेखौ आंहा नोंथांमोननि गेजेराव एसे एनै बुजायलायनाय बा मोनसे माने फोरमायलायनाया बे आं बेखौ बुंनो हागोन बायदि मोनदों स' बिनिखायनो आदैया बुंबाय कि दिनैनिफ्राय एबारनिफ्राय जुमाय लोंनायखौबो खम लोंसिगोन नङा होमबा आरो बिनि गेजेराव खामानि दामानि मावनायावबो मदद खालामफासिगोन स' आं मोनसे नोंथांनि सिगाङाव बाथ्रा बुंनोसै दिनै आदैया जि बाथ्रा बुंदों केमेरानि सिगाङाव बुंदों आरो जुदि बिनि गेजेराव माबा मोनसे गोरोन्थि आरो खामानि मावब्ला बिथांखौ जों जेलाव सोगोन मादै आं बुंबाय बिथांखौ जों जेलाव सोगोन नों टेनसन लानाङा फैबानो जाबाय आरामै आरो नोंथांनि फिसाज्लाया नोंखौ रिकुवेस्ट खालामदों स' बिनि थाखायनो आं गोसो गोरबोजों नोंखौ आं रिकुवेस्ट खालामबाय आरो रायजो राजाफ्रा बेखौ नुदोंब्ला बे मादै मा नाममोनलाय निजिरि बसुमतारिखौ नुदोंब्ला आं बेखौ बुंगोन खावलायगोन नोंथांमोना प्लिज अननानै कल खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय गाहाय स्क्रिनाव नाम्बार होदों आरो लोगोसे आंनियावबो कल खालामनानै खोन्थाहरनो हागोन 7740039057 नाम्बारखौ खेबसे खोन्थानो हागौ नोंसानिखौ 7637968561
स' नांज्लायनाया सोबनिबो न'खराव जाखायो मादै स' बेखौ इसेबां गोसोआव सानहाबलायना थालायनाय गोनांथि गैलिया एसे न'खरावहाय संख्रि बानलुनि दावरावा एसेबाबो जालायखायो बाट अब्लाबो नोंथाङा बबावबाफोर थाहैबायदोंब्ला दुखु मोननानै प्लिज अननानै खेबसे फैफिनदो आरो रायज्लायफिनदो आरो मोजाङै नोंसोरो रायज्लायलायनानै सावरायलायनानै संसारखौ जाफिनदो आंनिफ्राय बेखौनो रिक्वेस्ट खालामनाय थाबाय खुलुमबाय रायजो राजाफोर नोंथांमोना नुयोब्ला खोन्थाहरदो खुलुमबाय